खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'आ बिटिसि जौगाथाय खुंथायाव फेलें जादों। बशिष्ठ पुलिसआ खावनाय एटिएम कार्ड आरो मबाइल फन बोखांनो हादों। मणिपुराव रैखाथि हानजाया रकेट, राइफल आरो मर्टार बोखांदों। मुंदांखा संस्कृत फरायसंगिरि अशोक कुमार कासामिया 91 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मधुस्मिताया 38थि हायुङारि गेलेमु वेटलिफ्टिंआव सिलभार मेडेल देरहानो हादों। सानजा गार' हिल्स जिल्लायाव सासे बारग' उदखारिखौ खादों। जारागुरिनि सासे आइजोआ 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोजों लोगोसे गोमानानै दङ। जालुकबारियाव सानै मोसौ सिखावखौ खादों पुलिसआ। बागानपारा खान्थालगुरि अनसाय आफादा गियाननि सोरां सरस्वती बिमानि फोरबोखौ मेहेरगोनाङै फालिदों। फल्टन बाजार पुलिसआ गोबां खावनाय बेसादफोर बोखांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मिरु सोरखारनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमननि 2025-2026 राङारि बाजेटआ फोसावजानाय लोगो लोगोनो इन्डिया टुडे निउसआ नायबिजिरनानै फोरमान खालामदों दि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा जौगानायनि खामानिखौ गोग्गोयै मावफुंनो हायाखै। मानो होनोब्ला 2024-2025 राङारि बाजेटनि रुजुनायाव बिटिसिनि थाखाय 50 कौटि रां दानख'जाबाय, जाय रांनि बिबाङा बांनांगौसोमोन, नाथाय 50 कौटि बाङाइसो जाबावबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2024-2025 राङारि बाजेटआव डनार मन्त्रालयआ बिटिसिनि थाखाय 174.66 कौटि रां मिरु सोरखारा हरदोंमोन, नाथाय प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिसि सोरखारा कमिसननि सानखान्थिया गोरोबैयाव 32 कौटिल' रां बाहायनो हादोंमोन। बेनिखायनो 2025-2026 राङारि बाजेटआव 50 कौटि रां दानख'नानै 124.66 कौटि रांल' एल'केशन होदों डनार मन्त्रालयआ। बेयो बिटिसिनि थाखाय जोबोद लाजिनांथाव आरो सोंखारिजाथाव। मानो होनोब्ला 80% बाजेटनि रांखौनो बाहायनो हायाखै बिटिसि सोरखारा। बेनिखायनो प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिसि सोरखारा जौगानायनि खामानि मावनायाव फेलें जादों। गुबुन फारसेथिं कार्बि आलं अट'नमास काउन्सिलआ सिगाङाव एबा 2024-2025 राङारि बाजेटआव 50 कौटि रां मोननायखौ बाहायजोबनो हादों। बेनिखायनो बे खेबावबो 2025-2026 राङारि बाजेटआव मिरु सोरखारा 50 कौटि रां एल'केशन होबावदों। बशिष्ठ पुलिसआ खावनाय एटिएम कार्ड आरो मबाइल फन बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बशिष्ठ पुलिसआ सासे एटिएम खावग्रा सुबुंखौ बरगावनिफ्राय हमदों, जाय थगायनानै नेटवार्क सालायगासिनो दङमोन। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ लफ्तर रहमान उर्फे रकी होननानै मिथिमोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिमोननाय बादिब्ला दायनिगिरिया गोबां एटिएम खावनाय एबा थगायनाय केसफोराव लोब्बा दंमोन आरो थगायनानै नेटवार्क सालायगासिनो दङमोन। पुलिसआ दायनिगिरिनिफ्राय गंनै मबाइल फनजों लोगोसेनो थगायजानाय किरण महन्त मुंनि सासे आइजोनि एटिएम कार्डखौबो बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा लफ्तर रहमान उर्फे रकीखौ गासै नोगोराव एटिएम थगायनाय बिथांखिफोर बानायनायनि सासे गाहाय सुबुंमोन होननानै मिथिहोदों। बेनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिन्थिनो थाखाय नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। भारतारि जवानफोरा आसाम राइफल्स, मणिपुर पुलिस आरो गोबां रैखाथि हानजाजों लोगो नांनानै मणिपुराव गोख्रों अपारेशन खालामदों, जेराव रायजोनि काकसिं, चुराचान्दपुर आरो थौबल जिल्लानि हाजो आरो जौयेन ओनसोलनिफ्राय गासै 40 हाथियारजों लोगोसेनो गुलि बारुद आरो बेफ्रुग्रा बेसादफोर जब्द खालामनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 26 जानुवारि खालि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायनि उनावनो बे अपारेशनखौ खालामदोंमोन होननानै मिथिहोदों। बे अपारेशन खालामनायाव गंसे 5.56 mm राइफल्स, गंसे 7.62 mm राइफल्स, गंसे 303 स्नाइपर राइफल्स, गंसे .22 पिस्टल, गंसे सिंगल बैरेल राइफल्स, गंसे इम्प्रोभाइज मर्टार, ग्रेनेड, गोथां गुलिजों लोगोसेनो गोबां हाथियारफोरखौ बोखांनो मोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसआ थौबल जिल्लानि बायथु जायगायाव कांग्लेपक कम्युनिस्ट पार्टीनि सासे केडारखौ खानायजों लोगोसेनो माखासे हाथियारबो बोखांनो मोननाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों।
पुलिसा जब्द खालामनाय गासैबो हाथियारफोरखौ नायबिजिरनो थाखाय दासान्दि मणिपुर पुलिसनो गथायनाय हरनाय जायो। मुंदांखा संस्कृत स्कलार एबा फरायसंगिरि आरो इन्ड'लजिस्ट डक्टर अशोक कुमार गस्वामीआ रबिबारनि मोनायाव 91 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि डक्टर गस्वामीआ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि संस्कृत बिफाननि आजिरा मोननाय सासे बिबुंगोरामोन। बिथाङा थैनाय समसिम गोबां बेसेनगोसा बिजाबफोर लिरदोंमोन आरो गोबां खामानिफोरखौ असमियायाव राव दानस्लायनानै संस्कृत थुनलाइयाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे मानगोनां थुनलाइयारि आफाद अबिलगनि नेहाथारि महरैबो हाबा मावबोदोंमोन। बिथांनि बिहोमाखौ गनायथि होनानै असम साहित्य सभाया बिथांखौ सदस्या महिमाजों मान बावदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया मेलेमजिबि सुबुं समाजनि सायाव गोथौवै दुखु मोनहोदों। उत्तराखंडआव 38थि हायुङारि गेलेमुफोराव वेट लिफ्टिंआव आरोबाव मोनसे मेडेल मोननो हाबावदों आसामा। मख'नो गोनांदि मधुस्मिता बरुवाया 87 किल'ग्राम थाखोआव 95 किल'ग्राम स्नेचआव आरो क्लीन एन्ड जार्कआव 113 किल'ग्राम लिफ्टजों लोगोसेनो रुपानि मेडेल देरहादों। आसामा वेट लिफ्टिं बादायलायनायखौ 3 रुपाजों लोगोसेनो 4 मेडेलजों फोजोबदोंमोन। बेनि अनगायैबो आसामा लन बलाव 4 थाखोआव सेमिफाइनेलाव हाबदोंमोन। बक्सिंआव शिबु थापा, अंकुशिता बर', आइकन मिली, आरती डलेआ गाव गावनि केटेगरिफोराव क्वार्टार फाइनालाव सौहैदोंमोन। मख'नो गोनांदि बेडमिन्टनाव इसारानि बरुवाया मोनसेल' आयदायाव गावनि गिबि खोन्दोनि मेचखौ देरहानो हादोंमोन। मेघालय पुलिसा रबिबारखालि सानजा गार' हिल्स जिल्लायाव थानाय डेम्ब रंजें ओनसोलनि चम्बिलडम गामिनिफ्राय सासे बारग' मावबादिखौ खायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला रंजें पुलिस थानानि गेजेरजोंनो बे अपारेसनखौ खालामनायाव जाफुंसारदों होननानै मिथिमोननाय जादों। पुलिसा खानाय केडारखौ सिलसांगिटिम गामिनि मेक्सवेल के मराग एबा मेलिन होननानै मिथिमोननाय जादों। लोगोसेनो बिनिफ्राय पुलिसा गंसे चाइनिज मेड 7.65 पिस्तल जब्द खालामो। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला मक्सवेलआ ANPCBनि सासे बारग' केडारमोन। मख'नो गोनांदि 2008 मायथाइयाव उदखारि दोलोआव हाबनानै 2015 मायथाइयाव गोजोन गोरोबथानि गेजेरजों गावखौनो पुलिसनि आखायाव गथायनानै होदोंमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिमोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं जारागुरि गामिनि उकिल इसवारिनि फिसाज्ला आलमादान इसवारिनि अनजालि बिसि रिना मुसाहारि आरो 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ गोमानानै दङ। थांनाय जानुवारि दाननि 31 अक्ट'आव गसाइगावआव थानाय गावनि बिब' लोमजानायखौ नायनो होननानै ओंखारलांनाय समनिफ्रायनो गोमानानै दङ होननानै नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि फिसाजोखौ लानानै 31 अक्ट' सुक्रुबार सानखालि ओंखारलांनानै न'आव फैफिनाखै रिना मुसाहारिया आरो बिब'नि न'आवबो थाङाखै होननानै मिथिनो हादों। बिहामजो आरो फिसौजो गोमानायनि जाहोनाव हालाय हाफाय जानानै नखरनि सुबुंफ्रा सुलाद लाजोबनायनि उनावबो जेबो उदिस मोनैयाव श्रीरामपुर थानायाव गोमानायनि एजाहार होनाय जायो। राहा गोथे जानानै दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनि हेफाजाब हामलायदों नखरा। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला नखरनि जानबुं नम्बर 6900944804 एबा 9957186874 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरा। सोनाब गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हानजाया जालुकबारियाव AS01NC 5043 गारिखौ लाखिनानै सानै मोसौ सिखावखौ खानो हादों। पुलिसा खानाय सिखावखौ समिनुर इस्लाम आरो हसमत आली होननानै मिथिमोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला समिनुर आरो हसमतखौ गोबाव समनिफ्रायनो आयेननि बेरेखायै मोसौ फालांगि खालामनायनि जाहोनावनो बिसोरनि बेरेखायै पुलिसा आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जायो। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला बांलादेशआव फालांगि खालामनो थाखाय सोनाब काशी हिल्ससिम थांनो मैरांनि NEC रडनि गेजेरजों गारिखौ लांनायजों लोगोसेनो ट्राकआव मा 100निफ्राय मा 300हालागै मोसौफोरखौ लांनाय जायोमोन होननानै मिथिमोननाय जादों।
दिनै गियाननि सोरां बिमा सरस्वतीनि फोरबो सान। बे सानखौ आसामनि दाब दाब जायगाफोराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बागानपारा खान्थालबारि गामिनि खान्थालबारि अनसाय आफादाबो गिबि खेबनि थाखाय गामियावनो मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनायखौ नुनो मोन्दों। बे फोरबो फालिनायनि हाबाफारि बायदियै बिथांमोना गामिनि बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला, फरायसुला फरायसुलिफोर ज' खौसेयै हम जैग होनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटीआव गंसे फारा न'आव सिखाव खावनायजों सोमोन्दो गोनां मोनसे सिखाव हानजाखौ पल्टन बाजार पुलिसा खानो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दायनिगिरिफोरा सिखाव खावनायजों लोगोसेनो गोबां आइजोफोरनिफ्राय सना, माला सेख'नानै लाना खारनाय दायजों सोमोन्दो गोनां दंमोन होननानै पुलिसा मिथिहोदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला केस नं 13/25 जाबसिनना होनायनि उनाव पल्टन बाजार पुलिसा बे दायजों सोमोन्दो गोनां साब्रै सिखाव हानजाखौ बरपेटायाव खानो हायो। हमजानाय साब्रै सिखावफोरा फारियै मफिकल खान, रसिकस किसान सिंदे, मकिबुल हुसेन आरो हरसिजित मण्डल। मख'नो गोनांदि हमजानाय सिखाव हानजानिफ्राय सनानि माला, सनानि आस्थाम, गोबां फिसा फिसा सनानि थुख्रा, रुपानि गहेना, गोबां मबाइल फन आरो नोगोद 75,000 रां जब्द खालामनो हादों होननानै पुलिसा मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।